जेसेनो बीटीसी बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदों एसेबांनो ओनसोलाव राजखान्थियारि हाबाफारिफोरा मख'जाथाव महरै बांदों। भारतीय जनता पार्टीआ दिनै गसाइगाव विधानसभा बियाबनि जमदुवार ब्लकआव थानाय खासियाबारि कमिउनिटि हलाव मोनसे मख'जाथाव जयनिं हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बीजेपीनि ओनसोलारि गोहोमखौ मख'जाथाव बांहोनायाव मददथि खालामनानै सा 200निबो बांसिन सुबुंफोरा मावख'आरि महरै पार्टीयाव हाबदों। बेनि सान्थौ आरो जौगानायनि नोजोरजों बीजेपीनि फारसे गावसोरनि मददथिखौ बावसोमदों। बीजेपी आरो यूपीपीएल जुदा जुदा गेलेगोन होननाय लोगो नोंथांमोनाबो जयनिं हाबाफारि लादों, मा बुंनो? ना दाथ' बे ओरैनो सावरायनायाव जाबाय थादों। जयनिं गेलेगोन ना गेलेया दाखालि सीएम सारा मोनसे खोथा बुंदों जे जायगायाव जोङो केन्डिडेट होआ बे जायगायाव इन्डिए हिसाबै जोङो माने समर्थन खालामगोन बे खोथाखौ बुंदों। नाथाय दिनैसिमबो बुंनायाथ' नोंदों आलादा आलादा गेलेगोन। बयबोथ' गावबा देरहानाय सार्थआवथ' नों खामानिखौथ' मावना लानांगोन नङा होमबा? दा बिदिनो दिनैबो राहुल बिथाङा गावनो जयनिं खालामबाय, मोजां मोनदों आङो। जमदुवाराव हयथ' जोंहा बीजेपीनिबो केन्डिडेट दंमोन, बिथाङा दा यूपीपीएलआव थांफिनबाय। जायखिजाया दा बेनि सोलाय जोंहा दा गोदान केन्डिडेट हिसाबै ओंखारदों। दा बिथाङा मोजां खामानि मावदों दिनैहाय। 250निबो बारा दिनैहाय बेयाव जयनिं जाबाय। आरो जानायाबो जानला मोनला मानसि नङा, माने एसे मोजां मोजां पार्टीनि नेता सेक्रेटारि दं, मन्डल दं, मोजां आरोखि। मा दोलोनि जयेन जादों? दोलोखौथ' आं बुंजोबनो हाला, थारमाने दोलोआ गुबुन गुबुन दोलोनि दंबाव, मोनफ्रोमबो जाथिनि दलनिफ्रायनो दङ 250। गासिबो हारसा बर'बो जयनिं जादों, गुबुन गुबुन दोलोनि बिसोर गासिबो। हारसिं गेलेयोबा बेसेबांसो मासि मोननायनि? जोङो दा जोंना आसामनि सीएम सार बुंनाय बादिब्ला बारा गेलेनाय नङा होनदों। 40थायाव 40टा सिट होआथ'। जेनेबा थांनाय बोसोराव थांनाय बे 2020आव 25टा होदोंमोन। दा हयथ' बिनि मोनसे मोननै बारा होनो हागौ, नङाबा बिदि थाबसिननो हागौ आरो डिस्ट्रिक्ट। देरहानाया खाथां, खिन्थु सीएम सारा मोनसे खोथा बुंदों, जोङो देरहाब्लाबो जोङो लकेल पार्टिखौनो लानानै सरकार दागोन। बे खोथाखौ नोंसोरबो खोनाखाबाय जानांगौ मिडियायाव। जों देरहानाया देरहाखायो जथेस्थ'। हाबाफारि लादों, मा बुंदों? गिबियावनो नोंथांमोनखौ आङो गोजोननाय बावहरदों। नोंथांमोना जे रिपर्ट लानो थाखाय फैदों, आं गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरदों। दिनै जमदुवार जे मण्डलनिफ्राय जयनिं जे हाबाफारि जोबोद मोजां जादों। आरो भारतीय जनता पार्टीखौ जोंनि बे जमदुवार मण्डलनि रायजोफ्रा इसिबां मोजां मोननानै दं, बेखौ जों दिनै रायजोफोरनो देखायनो हादों। खारन 250-300 जन व्यक्ति जयनिं जानाया जोंनि जमदुवार समस्तिनि थाखाय गोरलै जानानै थायाखै। आरो रायजोफ्रा सिन्था खालामदों फैगौ समफोराव भारतीय जनता पार्टीखौ जमदुवार मण्डलाव जेरैखि जाया देरहानायनि मोनसे परिकल्पनाखौ लादों। आरो बे परिकल्पनाखौ जाहाथे बिथांमोननिफ्रायनो लाजेनदों होननानै बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां जाथों, बेखौ आं आसा खालामदों। जोंना फैगौ समाव जजना होनना बुङोब्ला जों डर टु डर मोनसे बिथांमोनजों जों रायलायनायनि, बिथांमोननो जे जोंनि बीजेपी पार्टीनि बा बीजेपी सरकारनिफ्राय जे मोननांगौ जे स्किमफोरखौ मोनदोंना मोनाखै, जों बेफोरखौ तदन्त खालामनायनि मोनसे हाबाफारि लागासिनो दङ। फैगौ समफ्राव जोङो लाइमोनफोरनि माखासे गेलेनायनि हाबाफारिबो लागासिनो दङ। आरो जोङो गासैबो मण्डलखौनो मा रोखोमै सोलिलांनायाव जोंहा सुबिदा उसुबिदा रायजोफोरनि जोङो गामियाव थांनो हादों। आरो गामियाव थांनानै बिथांमोननिफ्राय जों खबर लादों जे बिथांमोननि उसुबिदा दासिमबो मा जानानै दंमारो। दा बेफोरखौ खामानि मावनायाव भारतीय जनता पार्टीनि दायित्व, आरो जों बे दायित्वखौ पालन खालामनो थाखाय रेडि जानानै दं। आंनि नोजोराव बा जोंनि मण्डलनि नोजोराव भारतीय जनता पार्टीनि जे जमदुवार मण्डलनि जे रायजोफ्रा दिनैनि थारिखआव फ्राय 70निफ्राय 80% जे पाब्लिकआ मोजां मोननानै दं। जों बेखौ प्रमान होगोन इलेक्सन समाव, नङा होमबा? खारन इलेक्सनासो खोन्थागोन जोंखौ जे बहुतआनो गाव गावनि पार्टीनि मानसिया डिमान्ड खालामगासिनो दङ। नाथाय जों भारतीय जनता पार्टीया जों डिमान्ड खालामाखै। नाथाय इलेक्सन समाव 70निफ्राय 80% जे भट होनानै जोङो बीजेपी पार्टीया देरहानो हागोन, बेखौ जोङो रोखा नुनो हादों। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिनि रिपर्ट, NBT लाइभ।